Sita. Sarigama. Ayo di ma. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर जोंहानाव बिग्राय फैगासिनो दं आरोना, बेखौनो बिराद गोबाव नेगासिनो आङो YouTubeनि इन्ट्र' बानायनो थाखाय। एकदम सानफ्रामबो YouTubeनि इन्ट्र' बानाय हायराम जायो, मालाबाथ' एभ्रिवान होनोनो बिराद टाइम लायो आरोना, बिनिखायनो आङो खनसेयावनो बानायना दोनखानोसै, डाइरेक्टलि सोनानै होब्लानो जाबाय आरोना। ओमफ्राय हाम्फेया नै माबा एलांसिना एलाइसि मैगं सायगासिनो दङ। मा मैगं होनदोंथाय? खिथादो एसे। एलांसि नै फिसालाया जागासिनो बिना एलांसिखौ। जा ओइ उनाव थाखफालाय हरलै, बेबो गाजाथार। सिथा Oh no! दायो जानाव बिग्राय फैगासिनो दं आरोना, लाफा दुगा इउटुबार। बेखौनो बिराद बयनिफ्राय नेगासिनो दं, दासिमबो मोनफैया मानसिया। एकदम मा होनबावगोन, मोनसे आङो इउटुबनि इन्ट्र' बानायनानै दोननो नागिरदों आरोना, मोनसेल' नङा, मोननै मोनथाम बानायनो गोनां दङ। बेखौनो नेयै हायराम जाबाय आं। दा मोनाबा मोजां मोननाय नङा केमेराया। DSLR बिहरदो आरो आं बिनियाव, DSLR केमेरा। ओमफ्राय हाम्फेनिबो बानायनो गोनां दंखायो। हाम्फेया नै मैगं सायगासिनो दङ, लोमजानाया एसे गाहांबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोननि आशीर्बाद मोननानै। नायनो हागोन नै माबा मा होनना बुंगोन बेखौ, एलांसिना एलाइसि दैयाव थायो आरोना बियो मैगङा, बेखौनो सायगासिनो दङ दा मोनायाव जानो थाखाय। हाम्फे गरानिया नै बिना फिसालायाबो माबा जागासिनो। ओइ साला नोंसो जाग्रोबाय, जोंहा मोनजायाखै। आरो हाम्फेनि फिसालाया बियो साला दुस्थुथार। नै मानसिया नाम लानाय लोगो लोगो मोनफैबाय, बादावलायदों आङो। लाफा दुगा इउटुबारा बेनो नै, लाफा दुगा जाना फैथारदों साला। बिराद माबा जादोंलै, बिराद हेन्डसाम देलना फैदों मानसिया। देलनाय नङा माने बेखौ आं मा होनना बुङो, आंनि गोजा जायोना स्किना। मा गोजा स्किन प्रब्लेम दं स्किन। बिराद हेन्डसाम दोंथ' नै मानसिखौ। खानाय सिना फैदों ना ओंखायनो आं सानैसो जाथाय। दे फैदो, जिराय फैदो। फाइनालि दायो मोनफैबाय नै जोंना लाफा दुगा इउटुबारा, ब्लग बानायबोलायबावोसो दुगाथार। ओमफ्राय नायला बिनि थाखाय मा रेडि खालामनानै दोनदों आङो। नै पानिपुरिबो बानायनानै दोनखाबाय, ओमफ्राय आलु, बेनिफ्राय नैबे थिंख्लां बिदै, ओमफ्राय बेहाय दङ माकय होनो सोरबा गार'बो होनो, जुखाम आरोना बर'नि। ओमफ्राय हाम्फेयाथ' एलाइसि सायगासिनो, दहायनो देखायखांखाबाय आङो। नेयै हायराम। हाम्फेया दिनै इन्ट्र' होनांगौ, इन्ट्र' भिडिअ बानायनांगौ हाम्फेनि। ओमफ्राय केमेरामेन आं। बाबा केमेरामेन आं बिथांमोननि। बिराद हेन्डसाम नुदोंथ' नोंखौ। दे जादो, जाग्रोनोसै जोङो। जानानै दायो जाग्रोनानै लानानै जों बानायनोसै। ओमफ्राय बिसिनिथिं एसे गुसु मार नङा, बिराद गरम मोनदोंमोन। ब्लग बानायगासिनो नै, मोसौ लायनो लाबोफादों आङो बेखौ। मोसौ लायनो आरोना। ओमफ्राय नै जोंना सराइघाट दालाङा लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो। नै बेनो आरोना, अख्राङा बिराद मोजां जादों दिनै, जोमैया। मोसौआ बैहाय खादों आङो बेखौ इन्ट्र' भिडिअ सानफ्रामबो हेल' एभ्रिवान होनबाय थानांगौ नालाय, बिनिखायनो आङो दिनै माने डाइरेक्टलि बानायखासिगोन आरोना। अलरेडि माने डाइरेक्टलि सोसननानैल' होसिगोन आङो भिडिअखौ बानायनानै। बिदि बुंबाय थाला आरोना लोगोफोर, मालाय गिदिर इउटुबारफोरा होमबा डाइरेक्ट खनसेयावनो बानायखायो नालाय, आंबो बिदिनो खनसेयावनो बानायखानोसै, ओमफ्राय डाइरेक्टलि सोना होनोसै आरोना। सानफ्रामबो एभ्रिवान होनबाय थाला आङो, डाइरेक्ट खनसेयावनो जाखाबाय आरोना एभ्रिवाना। ओमफ्राय सोनानैल' होनांगौ आरोना, जेरावखि थां मायावनो थां। इन्ट्र' बानायनोसै आङो, आंनि इन्ट्र' आरोना फार्स्ट। बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दाइन फैलाय मोजां जादोंमोन।